Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय। दा लोगोफोर गोबां नोंथांमोननोहाय मोनसे खोथा होनदोंमोन आं, बेनो जाबाय मार्चआवहाय एक्साइज कनस्टेबल बेनिफ्राय जेल अर्डारा नोंथांमोनहा रिलिज जागोन होननानै। दा फाइनाली अफिशियेल नटिफिकेशन फैबाय आसाम पुलिसनिफ्राय। स' नोंथांमोननि एडमिट मोनसिगोन गाबोननिफ्राय एबा 25 फेब्रुवारि आरो बे रिलिज जागासिगोन मार्चनि 1निफ्राय। स' बिदिब्ला बे अफिशियेल नटिसआ बबेयाव फैदों होनोब्ला जों नायसै दै गोबाव खालामा। स' नोंथांमोनहा जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, स' नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय, मानोना गोबां जब्सनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन। स' लोगोफोर बिदिब्ला बे एडमिटआ माब्ला मोनमारगोन, बेसेबां खारनांगोन, जों दानिया नटिसखौ नायनोसै फैदो। दा लोगोफोर हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो रिलियाव थालाङि बायदि। स' नोंथांमोना बयबो एटेन्ड जाबानो जाबाय आरो बेयाव थाबनो साख्रि जागोन। 10 मेनि सिगां नोंथांमोना साख्रि मोनगोन आसाम पुलिसाव। स' बिदिब्ला आं बेयाव डाउनलड खालामखानाय दङ अफिशियेल नटिफिकेशन। स' नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेशन नायदोनै 24 फेब्रुवारि पाब्लिश खालामदों। स' बे एक्साइज रिलि बेनिफ्राय जेल अर्डार बेनिफ्राय हाबिलदार पस्टआव नोंथांमोना रिलिखौ खनसेनो होनो मोनसिगोन। जि पस्टआव नों एप्लाइ खालामदों बेयावनो नोङो इलिजिबल जागोन। अके, स' बिनिफ्राय रानिंआ खनसेल' जागोन, जमा जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना खारनांगोन, हौवाफ्रा 1600 मिटार्स खारनांगोन आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स खारनांगोन। फिजिकेल टेस्टआ बेनो, बेनिफ्राय मेडिकेल टेस्टआ सेम थागोन। बेनिफ्राय बे रिलिया जागायसिगोन मार्चनि 1निफ्राय। बेखायनो एडमिट नोंथांमोना 25 फेब्रुवारि एबा गाबोननिफ्राय। स' नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन। दायो भिडिअ खालामनाया जाबाय 24 फेब्रुवारि। स' बिनिफ्राय 25 फेब्रुवारियाव एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हासिगोन। जुदि एडमिट मोनाब्ला टल फ्रि नाम्बार होनाय दङ, नङाबा नङाब्ला नोंथांमोना मेल खालामनो हागोन। बे मेल एड्रेस दङ, बेयाव नोंथांमोनाहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बेयाव हरनो हागोन। दा लोगोफोर बेनिफ्राय रिलिया बबेयाव जागोन होनोब्ला स' नोंथांमोननि एडमिटआव गासैबो थासिगोन। बेखौ नायदो एन्ड कमेन्ट्सखौ खालामदो। दा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालाम। स' गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय, जाहाथे फरेस्टआव थालांनायफोरा बेयाव मोजाङै खारो आरो नोंथांमोननि साख्रिया जाहाथे जायो आसाम पुलिसाव।